फोरबो बेखौ लानानै जोङो दान्थे बिदान्थे खालामबाय थानो नाङा। दिनै मा लांदां बैसागुखौ दहाय आबसुनि आफादगिरिया बुंदों बेखौ बेलासियाव खुंनो फुङाव खुंनो नाङा सानसे आगोल खुंनो। सानसे आगोल खुङोबा बिनि मिनिङा एसे आलादा जागोन खारन गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों बुंनो हागौ गोदान बोसोरखौ बरायनाय जाया। से बैसागआव बेखौ खुंनाया गाहाम होननानै आङो सानो नाथाय दहाय बुंनाय बायदिनो फुङाव बयबो जिहेतु गामिनि फुजा होयो मायो न'खराव फुजा होयो बेखौ नायजोबनांगौ बास्तब जिनिसखौ नायनानै जोङो बे लांदां बैसागुखौ नेक्स्ट इयारनिफ्राय हयथ' बेलासिनि 2 बाजि एबा 2:30 बाजिनिफ्राय खुंहैनो हायो होननानै आं सानो बेखौ रायज्लायनानै थिग खालामदों। दिनैनि दिनाव आं गोलाव बाथ्रा बुङालासिनो जे बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो जोङो दा मोनसे ससियेल मेसेजआव ससियेल मिडियाखौ लांफानो गोनां जादों। जोंनि गियान खान्थि एबा केरेक्टारखौ जोंनि जाथिनि गेजेराव दङ बेखौ फोसाबनायनि जे हाबाफारि बेखौ मिसन हिसाबै लानानै बैसागु फोरबोजोंनो बेखौ फुरा मोनसे बैसागु मासखौ बेबायदि हाबाफारियावनो लानानै ससियेल इनफरमेसननि खामानिफोरखौबो समाजखौ मोनसे मडार्नाइजेसननि खामानिफोरखौबो बैसागु फालिनायजों लोगोसे मोनसे मिसन महरै लांफायोबा जोङो समाजखौ लानायाव जथेस्थ' माने मदद होनानै आं सानो बेखिनिखौनो बुंनानै बयबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि मुंनि हिसाबै फैयाखै लांदां बैसागुआव बोसोरै बाहागोलाबाय थाग्रा सासे प्रग्राम हिसाबै बेवहाय गामसा गाननानै मोसानो होननानै प्रग्राम फैबाय नोंथांमोन गासैबो आंनि गोसोखौ होननानै आंनि बुंनायखौ आं फोजोबनाय बे समाव दुलाराय फरायसा आफादगिरि बारग' आफादगिरि रायजो सभानि बारग' एमपि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां प्रफेसार ब्रह्म बिथाङा मेहेर गोनाङै गावनि जे हामलायथि बावनाय बेखौ बावबाय बेनि थाखाय बिथांनिसिम आङो साबायखर बावदों आरो बे समाव आङो खावलायगोन दुलाराय फरायसा आफादगिरिनो बारग' आफादगिरि आरो आथिखालनि रायजो सभा